बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो दिनै 2026 मायथाइनि 22 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों सेथि रादाबाव दङ सिजिपिनि गोख्रों दाबियाव भारत हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा मन्थ्रि बिबान नागारनायनि उनाव प्रहलाद जोशी बिथांखौ सोलोंथाइ मन्थ्रि बिबान होदों हादोराव गोदान सोलोंथाइ मन्थ्रिनि बिबानाव प्रहलाद जोशीखौ थिसननाय जादों हिन्जाव थाखानानैबो हिन्जाव लाना खारनाय एनिथिं एमजि इउटुबारखौ गिबि बिसि प्रिति नार्जारिया केस होबाय होनना खौरां मोन्दों सासे गथ' गोनांखा एनिथिं एमजि मुंनि इउटुबारा सासे 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लाना खारनायनि दायाव गिबि बिसि प्रिति नार्जारिया केस होदों होनना खौरां मोन्दों गोदान दिल्लीयाव BKWSCनि दैदेनगिरिफोर BKWSCनि CM मिहिनीश्वर बसुमतारी आरो CM रमिय' पि नार्जारि बिथांजों लोगोसे बिथांमोननि हानजाया रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारि बिथांजों सावरायदों CBSE फार इस्ट जन बक्सिंआव रौता नर्थ इस्ट पाब्लिक स्कुला देरहासार जानो हादों थांनाय 21 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम भुबनेश्वर उरिष्यानि किड इन्टारनेशनेल स्कुलाव खुंजानाय CBSE फार इस्ट जन बक्सिं चेम्पियनशिप 2026 मायथाइनिफ्राय 2027 मायथाइयाव उदालगुरि रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि फरायसाफोरा गासै मोन 6 मेडेल देरहानो हादों आपार आसामाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय BPF दोलोनिफ्राय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव गासै 50 लाख रांनि चेक होगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों लोगोसे सिन्डिकेट डिपार्टमेन्ट मुंनि जेबो बिफान गैया होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों আমার হাতত ট্রান্সফারে নহয় কোনে চলাই আছে যিসকল অসম চৰকাৰ চলাই আছে না কোন চলাই আছে মই নাজানো কিন্তু শ্ৰীৰামপুৰ ডিপাৰ্টমেণ্ট নাই সিন্ডিকেট ডিপাৰ্টমেণ্ট মই দেখিবলৈ পোৱা নাই যদি থাকিলে হয় মই ক'ব পাৰিলে হয় এইবিলাক মই সেইদিনাই কৈছোঁ আপোনালোকৰ ইয়াতে কৈছোঁ মই এইটো কিবা ডিপাৰ্টমেণ্ট হয় নেকি এইটো কিবা ডিপাৰ্টমেণ্ট এইটো কি ডিপাৰ্টমেণ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ কথা কোনা তো ডিপাৰ্টমেণ্ট যদি নহয় আমি কেনেকৈ কাম কৰিম ইয়াত যদি ডিপাৰ্টমেণ্টে নহয় ডিপাৰ্টমেণ্ট হ'লে বেলেগ কথা কি সিন্ডিকেট কি শ্ৰীৰামপুৰ এইটো কি ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ ট্ৰান্সফাৰ ডিপাৰ্টমেণ্ট 40টা ডিপাৰ্টমেণ্টৰ ওপৰত আমি কাম কৰি আছো আমাৰ শ্ৰীৰামপুৰ ডিপাৰ্টমেণ্ট নাই সিন্ডিকেট ডিপাৰ্টমেণ্ট আমাৰ হাতত নাই যদি থাকিলে হয় কৰিলে হয় मख'नो गोनांदि नंखाय फोरमान बिलाइजों साख्रि मोननायफोरनि हेंथायै एक्सन लानो थियारि BTC सोरखारा एक्शन केनेকুৱা লাগে মাৰা एक्शन লাগে না খোৱা एक्शन লাগে আপোনাক সমাপ্ত হৈ আছে তদন্ত কৰি আছে কোনোবা কোনোবাটো নকল হায়াৰ ছেকেণ্ডাৰী BA পাছ হ'ব লাগে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী মানুহে চাকৰি দিছে এইটো নকল নহয় এতিয়ালৈকে বাতিল কৰিব চাগে নাই কমপ্লিট আহিছে প্ৰায় ফাইলটো মোৰ তাত আহিছে বোধ এই কেইদিনতে আহিব কিমানমান বিষয় ইয়াত নাই নাই এইটো ফাইল আহিলেহে গম পাব মই প্ৰমোদ বড়ো য'ত গ্ৰেজুৱেট লাগে ইয়াতে ইণ্টাৰমিডিয়েট মানুহক BA পাছ বুলি চাকৰি দিছে এইবিলাক আমি চালি জাৰি চাব লগা নাই এইবিলাক বাতিল কৰিব স্যাৰ এইটোতো 100% একশন কেনেকুৱা হ'ব BTC চৰকাৰৰ কি একশন ইয়াৰ ঘৰত একশন কেনেকুৱা লাগে মাৰা একশন লাগে না খোৱা একশন লাগে আপোনাক फैगौ 3 आगस्तनिफ्राय अरुणोदय बिथांखिनि रेजिस्ट्रेशना जागायगोन होनना गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों जे आमी 3 तारिखर পৰা অৰুণোদয় আঁচনিখন নতুনকৈ আৰম্ভ কৰিম এই আঁচনিখন দিছপুৰৰ পৰা পৰিচালনা হয় ফিল্ডত আমাৰ কোনো এই আঁচনিখন পৰিচালনাৰ বাবে আমাৰ অফিচাৰ বা আমাৰ কোনো মানুহ নাছিল এখন অৰুণোদয় এপ্লিকেশ্যন লৈ ক'তনো দিম মানুহে নাজানে যদি বেংকত টকাটো পোৱা নাই কাকনো কমপ্লেইন দিম মানুহে নাজানে এতিয়া আমি প্ৰত্যেক সমষ্টিতে একোজনকৈ অৰুণোদয় সহায়ক আমি নিযুক্তি কৰাৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছো নামটো হয়তো সহায়ক নহয় অৰুণোদয় সাৰথী ধৰণৰ হ'ব অকনমান আমি ভাল নাম এটা কৰি দিম কিন্তু এতিয়া প্ৰত্যেক সমষ্টিৰে ব্লক অফিচত নহলে SDCৰ অফিচত নহলে DC অফিচত এজনকৈ
অৰুণোদয় সহায়ক বা অৰুণোদয় সাৰথী বহি থাকিব অৰুণোদয় ৰিলেটেড সমস্যাবিলাক তেওঁলোকে ল'বও পাৰিব আৰু সমাধান কৰাৰ বাবে চেষ্টাও কৰিব পাৰিব मिरु बिसानि गोदानै बिबानगिरिफोरा बिबान नाजावबाय लोगोसे समायखिरा लादों हाबाफारिखौ भैरबकुन्दआव खुंनाय जादों गोदान आफादगिरि महरै दीपक सियारि आरो गाहाय नेहाथारि महरै हालब्रै बसुमतारिखौ थिसनदों बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन आरो गुसुङै बेखौ बिसा होननानै बुंदों बिटिसि सरकारनि बिथांमोना गोदान मावफुं आफाद दाबाय आरो बे गोदान मावफुं आफादनो गोजाम मावफुं आफादा दिनै बिबान गथायदों आरो बेबो माने बड'लेण्डनि आसामनि गेजेराव थानाय माने समायना जायगा भैरबकुन्दनि जि पिकनिक स्पट बेवहाय दिनैहाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव आं नुनो मोनबाय फैनानै बिसानि जेनोखि गोजाम आफादगिरि फुंखा महिलारि बिथां आरो लोगोसे गाहाय नेहाथारि पबित्र बर' बिथांमोना गोदान आफादगिरि जोंहा दीपक सियारि आरो लोगोसे हालब्रै बर' गाहाय नेहाथारि बिथांमोननो बिबानखौ होदों आरो बेवहाय दुलाराय माने आसामनिफ्राय खना खनला जायगानिफ्राय माने बासि बासि गेदेमा सुबुंफ्रा बेवहाय आरो बे हाबाफारियाव जोंहा बिटिसिनि मानिजाथाव प्रेस मोसाहारि बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लादों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आंनिनो लोगो फतेन्द्र बसुमतारि बिथाङा बेवहाय फैदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि जोंहा कर्नेलिस दैमारि बिथाङा बाहागो लादों थारैनो जों बुंनांगोन जे दिनै बर' जेनोखि मा होनना बुङो बेखौ जोंहा बिसा बिथांमोना मोनसे गोदान महर लानानै आवगायबोदों आरो जों बयबो मिथिगौ जे बर' हारिनि गेजेराव जोंहा गाहायै महरगिरिफोरनि जि मोनसे हालोद बेयो जेरैबायदि जानांगौ जोङो बेबायदि नुबोआखै नाथाय दिनैनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि बिबानगिरिफ्रा जा रोखोमनि मोनसे खस्थ' खालामदों बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनसे गोदान माने महर लानानै बर' हारिनि जिनोखि माखासे हारिमुनि जौगानाय बेखौ बिथांमोना लाबोदों बिनि थाखाय जोङो बर' सावथुन महरगिरि आफादनि गासैबो बिबानगिरि आरो गासैबो बेवहाय बाहागो लानाय जायफ्रा बिबानाव गैया जायफ्रा हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोननो आं बे समाव साबायखर बावदों आरो लोगोसे दायो जायफोरनाखि गोदानै बिबान मोनबाय जायफोर बिबान होबाय जाहाथे बिथांमोना जयैनो खामानिखौ मावो मानोना गोजामनि जायनाखि मोन्दांथि बिथांमोना मावनायनि मोन्दांथि आरो गोदाननि बिबानगिरिफोरनि मोन्दांथि जेब्लानाखि बियो मोनसे गलाय गथायाव फैगोन अब्ला जोंनि हारिनि जेनोखि हारिमुखौ जोङो बेरखांहोनायाव बियो आरो साबसिन जागोन बेखौ जोङो बुंनो हायो आं बेखायनो मिजिंथिदों जे बिथांमोना गोजाम आरो गोदान जयैनो खामानि मावनानै बर' हारिनि जि मोनसे हारिमुनि बिथिङाव जेरैबायदि जों आवगायदों बेखौ आरोबाव जोङो साथिं लांबावनांगौ बे जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय जोंनि मिजिं